लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मादैया दिनैहाय ओंखाम जाखांनानै हजों गामियाव आमथिसुवानि इन्जय खालामहैनोसैलाय लोगोफोर आरो मानसियानो अबस्थायानो जाया नै गुग्ला जाजोबलायबाय नै दैज्लां सौफैलायबाय बेयाव गुग्ला बावबो गुग्ला जोब नै बे खनायावबो दं जि गुग्ला जाजोबलायबाय नै लोगोफोर ओमफ्राय दा माबा माबि खेला दंनो बेखौ एसे नोंथांमोननोबो शेयार खालामसै अननानै नोंथांमोनहाबो नायलांदोलाय ओंखाम जाखांना माबार थांखानोसै आङो बे ओंखाम जानोसैलाय नै ओमफ्राय ओंख्रिया जेबो गैया थाइजौ गोमोन थाइसे लाबाय ना बाथोन ओमफ्राय ना ग्रेभि बेजोंनो जानोसैलाय मादैया ना ग्रेभि लोगोफोर ना लानजाय गोथाव गोथाव जाग्रोनांगौ मा मैगं बायनानै जानो लोगोफोर मैगंफोरानो माथो बिदिनोसै आक्रमण बिराद गोथाव जादों ना बिदैया थाइजौ गोमोन न'आव दंना थाइजौआ ओमफ्राय थाइसे थाइसे ओंखामजों जाबाय थायो आं फ्रिजआव दोननाय जि गोथाव ओरैबायदि गोथाव लुबैनाङा दे लोगोफोर यामी ना खर' ओंखाम जानो Solo solo amtisua जोंहा नै आमथिसुवानि हाग्रायाव दं ज' जाजायनो महिला पार्टिफ्रा हेल' हाय होनहरदोबाल बिहामजो हाय नोंथाङा हाग्रायाव ना मादि मोनदों होनलाय थारनांसिगौआलाय दिनै हो लेवार बादों दे एसे एवनोसां नै
बेवाद दंनोहाय नै एसे एवनानै देखायसै लोगोफोर नै हाग्राया बिराद बुरजा दं गय बिफां दं नै जों लागोना गय बिफां नै बेलाय गय बिफां दं गयबो फारा फारि होखादो आयदा एसे गुदियाव नै मेरलाथार मानसिया ओरैबो गासिबो ओरैबो जोब नै जोंहा खान्थाल जा साइजखा जादों नै गामियाव खान्थाल गोथाव आमथिसुवानि खान्थाल जानो लेंबाबो फैलायलाया रागा जोंदो नै जाहोग्रा सिबाय जोंहा मिराबो दं नै माबायदि मानसि नोंसोरलाय जानो लेंबाबो राव फैया मालायफ्रा रावबो लेङा जोंहा लेंबाय बायो नांबाय फै जाबो जोंहा गोथावानो लाजाया गोदैयानो लाजाया जि गोथाव गोथावथार आं लोमजादों थेवब्लाबो जाबावबाय खान्थालखौ आलौखा जायो नोंसिनि ना सोरनि थाइसे दं बेखौ हासुना लांदो नांगौबा बे दा जानाय नंलांदां ना जागोन ना मागोन दा सोरबा जागोन ना मागोन सानदा नमिबाव फैले बेलाय बेखौनो जागोन ना बुरजा दं थाइसे फिसा यामि गोदैहाय जौ गोरान गोथाव लोंनोसै एफा गरमा जा गोथाव आं गोमोनखौ जानो हायो खिन्थु जायो आंबो गोथांखौसो जानो हाया आं गोथां जाया फुरुना खावसे गाहाम जायो एखमबा आराम दा टिउसनाव फैगोन बियो जायाना टिउसनाव फैगोन सयथायाव फैगोन बियो रावबो जाया बिनो होयो बिसोर होयो टिउसनाव फैबा जालांगोन बियो जायासै नागिरो सयथायावनो टिउसना दोनो नै जोंहा खान्थालखौ खावसे सैसे जाखांना आरो सैसे हाबावबाय ओरै बोलालाय ओरै जा आयु जा साइजखा खान्थाला वा जादो मालाय नै खान्थाल जाग्रा नै जा साइजखा जि जाबाय जोङो खानानै जालायबाय नालाय खान्थाला जि मोजांलै सयथियायै गोथावानो जुर गैया जानो लुगैयो नामा आमथिसुवानि मुङाव जाबाय आरो ओरैबादि साइजखा खान्थाला नुबानो लुगैखागोन मानसिफ्रा हांसो खेला हांसोआबो नै 300 थाखानिल' हांसोआनो थेख्लाख्ला ओइ फाग्लिफोर हांसोआ 300 थाखाल' ओइ होदे 300 थाखानि हांसो मिरा बारसिन मोनजानायनि मिरा बारसिन मोनजानायनि बारसिन खेला गेलेनानै हांसोआ देलाय थिखोलाय हांसो मोनदों नै आंहा हांसो मोनदों ओमफ्राय नै मेवाजों जानोसै हांसो जाग्राफ्रा नै जा मेजेमखाना हांसोआबो हांसो जि मेजेम दाखा मेजेम जाथारसै जाग्राफ्रा गैया नै साथाम साब्रैल'थार मेवाजों खिन्थु आं मोननायसो दे आंसो मोनदों हांसोखौ